जों दिनै मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिडियानि सिगाङाव जों बेखौनो बुंनो सानदों जिहेतु जोंनि मुसलपुरावनो थानाय जि गोजोनपुरि पार्क बे गोजोनपुरि पार्कनि जि बड'फानि मुसुखा बे मुसुखाखौ मैया मोनाबिलि समाव जायफोर दुथांफोरा जोबोद गाज्रियै बिथांनि मोखांखौ महर गैयै खालामनानै गालांदों बेनि थाखाय जोङो मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो नैबे बिथांनि जि मुसुखाखौ जि महर गैयै खालामनाय बै महर गैयै खालामनाय जाथायखौ जोङो दिनै नुनानै जों बर' हारि हिसाबैनो जोङो जोबोद लाजिखांनाय मोनदों बा जोङो दुखु मोनदों बेखौनो आङो खावलायगोन जाय बिथांमोना निखि बड'फानि मुसुखाखौ बेफोरबायदि महर गैयै खालामनो साहस मोनदों बा साहस खालामदों बिथांमोनखौ आङो बुंनो सानदों जाय बड'फायानोखि दिनैयो जोंनि बर' हारिनि थैनाय थांनाय जि थामोनथा रैखाथि मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानैनो जोङो दिनैयो बिथांनि सान्थौ सानस्रिजों जों दिनै बर' हारिया थांनानै दङ जों दिनैनि थासारियाव जेरैबायदि जोङो जुग जुग जानो हादों बे थासारिखौ दिनै बिथां नङाब्ला जोङो दिनै मोननो हानाय नङामोन बेखौ बिथांमोना साननांगौ आङो बेखौनो खावलायगोन मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोना मोनथिगोना मोनथिया जाय बड'फाखौ लानानै जोङो दिनै बर' गुबुन जायगाफोरावबो बिथांनि मुंखौ जोबोद गोसारदों जेरावनोखि आसाम सरकाराबो 31 मार्चखौ बिथांनि मुङैनो फरायसा सान हिसाबै जोङो फालिनायखौ नुनो मोनदों बै बिथिङाव बिथांमोनाबो नोजोर होनांगौ जे बिथांनि जि बर' हारिनि बिहोमा बे बिहोमाया बेसेबां गेदेर बेखौ बुजिनांगौ आङो बेखौनो खावलायगोन मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जाहाथे जायफोर दुथाङा नै बेफोरबायदि थासारिखौ खालामदों बिथांमोनखौ जाहाथे पुलिस प्रखाखना थाबैनो बिथांमोनखौ हमनानै साजा होयो आं बेखौ खावलायगोन आरो लोगोसे बेखौनो खावलायबावगोन जाहाथे इयुनाव जायानो जा जोंनि जि बड'फानि मुसुखा बा गुबुन जोंनि बर' हारिनि जायफोर दैदेनगिरिफोर दं बिथांमोननि मुसुखाखौ जाहाथे बेफोरबायदि खालामा बेखौनो आं मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो हांख्रायहरबाय बा खावलायहरबाय जोङो मैयानो बै जाथायखौ जोङो नुनानै मैयानो जोङो जोंनि मुसलपुर पुलिस थानायाव जोङो एफआइआर होनाय जादों एफआइआर होनाय लेखा मैयायो पुलिसफोरा तदन्त लानायखौ जों नुनो मोनदों जों बेखौनो खावलायबावगोन जाहाथे जाय दुथाङानोखि नैबे जाथायखौ खालामदों बेयाव गोख्रोङैनो जाहाथे पुलिस बिफाननिफ्राय हमनानै बिथांखौ साजा होयो जों बेखौ पुलिस प्रखाखनखौबो जोङो गोख्रोङै खावलायबावनाय जाबाय।